नैबे दा सोलिबाय थानाय जिथु MLA इलेक्शन एसेम्बलि इलेक्शन बेवहाय जोङो UPPL दोलोखौ फुल सापर्ट होनानै जों आवगायलांनो सानदों आरो बे आवगायलांनायनि गुबै जाहोनावनो बा खारनफोरानो जाहैबाय जों सावरायनायनि माखासे बिथिङाव जों आवगायनो हादों जे गिबियाव साननो गोनाङा बाथ्रा जोंहा NDB नि माखासे समस्या दङ जेरै केसनि खोथा केस उइड्रनि खोथा रिहेबिलिटेसन माखासे मोनबावनांगौ दङ लोगोसे एक्स ग्रेसियाफोर मोनबावनांगौ दङ दा बेफोर गासै बाथ्राखौ लानानै जोङो गासै BTR नि एक्स NDB वेलफेयार एसोसिएशनानो गोबां सावरायनायनि गेजेराव जों UPPL खौ फुल सुइंआव सापर्ट खालामनानै देरहाहोनायनि थांखिजों जों आवगायगासिनो दङ आरो बेयाव माखासे बाथ्रा दङ जे जिथु 2020 नि 27 जानुवारिनि जिथु एकर्ड बे एकर्डखौ फुलफिल खालामोब्ला जों दुलाराय बर' माहारियानो जथेस्थ' जौगानायथिं फैगोन आरो जों दुलाराय बर' माहारिया जथेस्थ' आवगायगोन लोगोसे BTC ओनसोलाव बा BTR ओनसोलाव थानाय गासैबो 26टा जनगोष्ठी बेफोर जथेस्थ' जौगानायथिं फैगोन आरो बे नोजोरखौ बोनानैनो जोङो UPPL पार्टिखौ बा UPPL हान्जाखौ जोङो एक्स NDB वेलफेयार एसोसिएशन जानानै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ फुल सुइंआव दायो दिपेन बर' उदालगुरिनि संबिधाननि समस्तिनि लोगोसे मासबाद समस्तिनि बे मोननैखौबो फुल सुइंआव नांनानै देरहानायनि सिन्थाधाराजों जों आवगायदों आरो जों आसा खालामदों जेरैखि जाया मानो जों बे मोननै समस्तिया देरहागोन लोगोसे गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरावबो बा गुबुन गुबुन समस्तिफोरावबो UPPLआनो देरहागोन जों बेखौ आसा खालामदों खारन गासैबो BTR ओनसोलावनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआ एक्स NDB वेलफेयार एसोसिएशननिया नांगासिनो दङ जोंनिसिम रिपर्ट सफैनाय मथे जथेस्थ' मोजां जाबोबाय फिल्डफ्रा आरो बे नोजोरजोंनो जों जथेस्थ' आवगायगासिनो दङ आरो जोबनायाव जों देरहानायखौ मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो जथेस्थ' फिल्डफ्रा मोजां जाबाय लोगोसे उदालगुरि समस्तिनि आन्दाराव जों रिहन दैमारिखौ फेजेननानै दिपेन बर'खौ देरहानायनि थांखि लादों खारन रायजो राजाफ्रा उदालगुरिबासिफ्रा मोनसे बुस्थुखौ सिन्था खालामदों जे डिपुटि थाखानाया मानो MLA गेलेबावखो बायसेन्स जुदि MLA देरहानांगौब्लाबो डिपुटिया जुदि गुबुन डिस्ट्रिक्टआव थाङोब्ला गुबुन ओनसोलफोरनिफ्राव थाङोब्ला बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' खहा जागोन बेखायनो रायजो राजाफ्रा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिया रिहन दैमारिखौ डिपुटि हिसाबैनो मोनजानो लुबैदों MLA हिसाबै मोनजानो लुबैयाखै बे मानसिफोरनि बा गासै रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय बेरखांबाय थादों आरो बे नोजोरखौ लानानैनो जों दिपेन बर'खौ देरहाहोनानै जुदि जों सरकाराव लाबोनानै मिनिस्टार मोनहोनो हायोब्ला जोंहा मोननै साइडथिं जों जौगानाया फैयो डिपुटि चिफ लाइननिथिंफ्राय जौगानाया फैगोन उदालगुरि हिसाबै लोगोसे मिनिस्टारफोर मोनफ्लांबायोब्ला मिनिस्टार लाइननिफ्रायबो जथेस्थ' जौगानाया फैगोन बे नोजोरखौ बोनानैनो उदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिबायदि कमेन्ट्स होदों बेबायदि कमेन्ट्सखौबो जों गोसोआव लानानै दिनैनि बे समाव उदालगुरि समस्तिनिफ्राय दिपेन बर'खौ जों जेरैखिजाया देरहानायनि थांखि लादों एक्स NDB वेलफेयार एसोसिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्टआ लोगोसे मासबाद समस्तिनि रबिन्द्र बसुमतारी बिथांखौबो जेरैखिजाया देरहानायनि थांखिजों जों हाबा मावगासिनो दं उननि समाव जों 100% देरहागोन होननानैनो जों आसा खालामदों आरो जथेस्थ' फिल्डफ्रा जौगाबाय दिनैनि समाव रिहन दैमारिया गले गले MLA जाबाय थानायखाय रायजो राजाफ्रा बे बिथिङावबो नोजोर होदों जे सासे मानसिखौ बेसेबां भट होबाय थागोन होननानै दा BPFनि मानसिफ्राबो बे खोथाखौनो बुंबाय थादों सासे मानसिखौल' MLA मिनिस्टार खालामबाय थानानै जाया दिनैनि समाव दिपेन बर'आ स्ट्रं केन्डिडेट सेंग्रा केन्डिडेट दुलाराय बर' माहारिनि आफादगिरि जानानै थानाय समाव 25 बोसोर बिथाङा दुलाराय बर' माहारिनि समस्याजों लोगोसे 26टा जनगोष्ठीनि समस्याफोरजों नांथाबनानै जथेस्थ' BTR ओनसोलाव सान्थिनि खामानि मावदों बर' माहारिनि खामानि मावदों दा बेवखायनो सासे मानसिखौल' जोङो MLA एबा मिनिस्टार खालामबाय थायाबासिनो दिनै दिपेन बर'खौ देरहाहोनानै MLA एबा मिनिस्टार मोननायनि लामाथिं आवगायनांगौनि सिन्थाधाराखौ खालामनानै जों आवगायगासिनो दं आरो दुलाराय उदालगुरि बासिनि बा उदालगुरि समस्तिनि आन्दाराव थानाय रायजो राजाफ्रा बे
सिन्थाधारायावनो दिनैसिमबो जेरावखि थाङा मानो बुंबाय थादों जेरैखिजाया दिपेन बर'खौ देरहाहोनांगौ लोगोसे मासबाद समस्तिनि आन्दाराव रबिन्द्र बसुमतारी इउपिपिएलनि केन्डिडेट बिथांमोनखौ देरहाहोथारनांगौ बुंदों आरो बे रायजो राजानि सिन्थाधाराजोंनो जोङो दिनै एक्स एन डि बि वेलफेयार एस'सियेसन उदालगुरि डिस्ट्रिक्टआ गावनि हाबाफोरखौ जों गोख्रोङै मावगासिनो दङ आरो जोंहा फोथायनाय दं दिपेन बर' लोगोसे रबिन्द्र बसुमतारी बिथांमोना इउपिपिएलनि जानानै देरहागोन बेखौ जोंहा रोखा फोथायनाय दं।